बिथांमोना एसटिनि खुनु जयगथा गैया आरो बिथांमोना दिनै बे जोंनि एसटिनि जि मोनथायफोरखौ सिफायनो सानदोंबा बेवहाय बर' माहारि फरायसा आफादा जेब्लायबो जों अपोज खालामगोन। बर' माहारि फरायसा आफादा 6टा जातिनो एसटि होनो नागिरनायखौ लानानै फंनैसो खोथा बुंदों। बेखौ नायनि मा बुंदों लोगोफोर, नोंथांमोनाबो नायबानो जाबाय, खोनासंबानो जाबाय, जोबजासिम खोनासंलांबानो जाबाय, बिनि उनाव फंनैसो खोथा रायलायगोन। स' नायलांनि लोगोफोर। खुलुमबाय। नैबे मिडियानि गेजेरजों बर' माहारि फरायसा आफादा जि आसामावहाय जि थासारि सोमजिबाय थानाय बे 6टा जाथि जनगोष्ठी बे बिथांमोना एसटि डिमान्ड खालामदों आसामाव, बेखौ जों नुनो मोनदों। दा जोंनि बर' माहारि फरायसा आफादा स्ट्रंलि बिनि सायाव जों स्टेन्ड जागोन दि जोंनि आसामनि जि एसटि दङ, जाय एसटि नि जि मर्यादा दं बेखौहाय सोरबा गुबुन जाय बिथांमोना नन ट्राइबेल्स आरो जाय बिथांमोना एसटिनि खुनु जयगथा गैया आरो बिथांमोना दिनै बे जोंनि एसटिनि जि मोनथायफोरखौ सिफायनो सानदोंबा बेवहाय बर' माहारि फरायसा आफादा जेब्लायबो जों अपोज खालामगोन। आरो बेवहाय जिहेतु जोंहा दिनै 6टा जाथि जनगोष्ठी जाय बिथांमोना दासिमबो दि इण्डियान कनस्टिटिउसनाव भारतनि संबिजितआव बिथांमोना दिनै खुनु एसटि मोननायनि जयगथा गैया, जाय बिथांमोना बारे बारे जोंनि भारतनि रेजिस्टार जेनेरेल अफ इण्डियाजों दिनै रिजेक्ट खालामजाबाय। नाथाय थेवब्लाबो बिथांमोना जोंनि आसामाव 6टा जाथि जनगोष्ठीया दिनै डिमान्ड खालामदों। बेवहाय जों स्ट्रंलि अपोज खालामदों एबा खालामलांगोन। आरो बर' माहारि फरायसा आफादा बे सोरबा नन ट्राइबेलफोर जाय बिथांमोना दिनै बे भारतनि संबिधान बादे जे एसटि मोननायनि केटेगरि दङ, बेवहाय दिनै बिथांमोना डिमान्ड खालामनायाव जोंहा बुंनांगौ गैया। डेम'क्रेटिकलि मोनथाय दङ। आरो नाथाय जाय बिथांमोना दिनै भारतनि संबिधान बादे जे जोंहा मोनबा ट्राइबेल केटेगरि मानसिफोर दङ, बेसोरनिबो बे बेफोरबायदि मोनबा केटेगरि आफादफ्रा जाय बिथांमोना ग्रुपफ्रा दिनै बेफोरबायदि कमप्लिट दा खालामनानै मोनसे जे बयबो मोननांगौ बेवहाय संबिजितारि जे बेबायदि मोनथाय मेल दं खुंनांगौ बेवहाय होननानै आं जोङो सानो। जेबो बुंनांगौ गैया, नुनो बयहाबो मोनथाय मोनाखै। दङ। नाथाय दिनै जाय बर'फोरनिल' आसामनि एसे 6टा जाथि खोनागासिनो जनगोष्ठी दं, बर'फोराल' एसे बिथांमोना दिनै मोनसेबो बे मोनबा जे भारतनि बेफोरनि एगेन्स्टआव खोथा संबिधान बुंनाय, बादे क्राइटेरिया दं बेखौ सुफुंनो गुबुनफोरखौबो हायाखै। जेरै जोंहा दिनै आङो फार्स्टआवनो जोंहा दिनै प्रिमिटिभ ट्रेड्स बेफोरबायदि होननाय दङ, जाय बिथांमोना एगेन्स्टआव दिनै खोथा गोबाव बुंथों होननानै आं समनिफ्रायनो सानो। बे ओनसोलावहाय हाजार हाजार बोसोर रायजो जानानै गावसिनिनो माखासे जि मावनाय दांनाय जाबोनाय, गावसिनि समाज एबा गावसिनि जाथि हिसाबै थांनानै थाबोनायाव गोबां फुराना माखासे मेटेरियेल्सफोरजों दिनै सोलिबोदों। जेरै जोंहा दिनै बर'फ्रा ट्राइबेल हिसाबै जोङो नांगोलनिफ्राय लानानै दिनै जोंहा माखासे जोंनो बानायनाय दिनै बान्दो बानायनो हानाय, जोङो जि दानाय, जोङो जि इन्दिनिफ्राय जि बरननानै जोंनो गाननाय जोमनाय बानायनाय, जोंनि दिनै ट्रेडिसनेल जोंहा दिनै मेडिसिन मुलि लोमजानाय साजानाय, दिनै जोंहा जोंनिनो माखासे जेनेबा जौ गोरान, जौ बिदै, दा बैफोरबादि फुराना मोनसे जोंहा ट्रेड मोनसे थानांगौ मोनसे ट्राइबेल मोननोब्ला। आरो बेजों लोगोसे जोंहा ट्राइबेल मोननोब्ला जोंहा मोनसे लाजिनाय, जोंहा ट्राइबेल हिसाबै जों गुबुन जाथिफोरजों खाथियाव थांनानै जोङो थानो हाया। बिथांमोननिफ्राय जों आन्दोआव जों थानांगौ। आरो बिथांमोननिफ्राय जोङो माने जोंनि राव हारिमुखौ सेभ खालामनो थाखाय, प्रटेक्सन होनो थाखाय जों जेब्लायबो बिसोरनिफ्राय जानगाराव थानानै जों सोलिग्रा, जों माने गिदिर गोजौ थाखोनि मानसिजों जों थांनानै जों मिलायनानै थानो ट्राइबेलफोरनाव हाया। जों हाग्रा ट्राइबेल बंग्रा, जानो हानाय जों क्राइटेरिया खना गफा थाग्रा दंखायो। मोनसे जाथि, जोङो इदि नैबे मोनसे ट्रेडआ बिलायलायनानै जोंना थानांगोन। बा प्रटेस्ट अब्लासो जों खालामलायनानै एसटि एसटिखौ मोनगोन। आरो एसेबां बेजों लोगोसे मोनसे बिसोरनि एसटि बायदि जानोब्ला जोंनि राव हारिमु, जोंनि बिलायलायनानै लानो धोरोम, गोनांथि जोंनि गैखायामोन। आसार खान्थि गासैबो जोंनाव थानांगोन। क्राइटेरिया अब्लासो दंखायो दिनै मोनसे फुराखा, एसटि ओंखायनो महर जोङो मोनगोन। आरो जोंहा इजिलि दिनै जों ट्राइबेल इक'नमिकेलि, स्टेटासखौ मोनगोन। पलिटिकेलि, खारन ट्राइबेलखौ जिअ'ग्राफिकेलि बेफोरबायदि जों दिनै रिजार्भ दङ, बिलायलायनानै जाय लानो गोनां जिनिसाव खुनु जोंहा समाजारि मायबा मोनसे बुस्थु जौगानाय गैया। दा बेफोरबायदि गासैबो क्राइटेरिया थायोब्लासो जों दिनै एसटि केटेगरि मोनो। एसटिआ दिनै मोनसे पलिटिकेलि डिमान्ड खालामनाय बुस्थु नङा। बेयो जाहैबाय जोंहा दिनै जा संबिधानावनो बे जोङो मोननांगौ मोनसे, जाय बिथांमोना हाजार हाजार बोसोर जोंनि नैबे ओनसोलावनो संसार जानाय, जाय बिथांमोना थागिबि जाया बे गिबिसिन फैनानै क्राइटेरिया पुरा गावसिनि दङ, राव हारिमु, जाया गावसिनि एसटिनि थाखाय माने इलिजिबोल, समाज बिसोर मोनसे इमानखिनि संसार जानाय, प्रटेस्ट बिसोरसो खालामलायनो, दिनै एसटि इमानखिनि जानो मोनो। सरकारजों जुजिलायनो दा बेवहाय गोनांथि जोंहा गैया। दिनै
मोनबा जाथि जनगोष्ठियाखौनो मोनसेबो फुलफिलमेन्ट नाथाय बिसोरो क्राइटेरिया पुरा जाय जायालासेनोबो रेजिस्टार जेनेरेल अफ इमानखिनि इन्डिया जे जरजबस्ति लानो जुजिगासिनो दं भट होआ मा होआ सरकारखौ एबिउस खालामगासिनो दं दिनै जों नायोब्ला राजबंसि बिदा फंबाय बिथांमोनखौ दिनै बेंगलाव थाग्रा कच राजबंसि बिथांमोना दिनै बेंगलि भाषा रायलायो दिनै आसामाव थानाया एसामिस रायलायो आरो बेजों लोगोसे जोंनि दिनै आहम बिथांमोनाबो दिनै अरिजिनेलि बिथांमोना थाइ भाषा रायलायोमोन नाथाय जोंनि आसामाव दा असमिया रायलायो असमिया होनो जाहैबाय मडार्न साइन्टिफिक भाषा दा बिथांमोना दिनै गावसिनि धोरोमखौबो दिनै एंगारबाय बिथांमोना दिनै हिन्दु जाबाय बे बिथांमोननि धोरोमा दिनै बुद्धिस्टमोन दा बिथांमोना दिनै बे ओनसोलावहाय बारि ससनावसो सफैदों खुनु मोनसेबो क्राइटेरिया बिथांमोना मिलाया अब्ला बिथांमोना दिनै आहमफोरनि धोरोमा मोननांगौनि खुनु बुद्धिस्ट जय नङामोन खोथा गैया आरो बेराफारसेथिं सुमदेव होननाय मोनसे 96 माबा मोनसे इसोरखौ बोसोरावहाय मानियो सुमदेव 6 माससो मोनसे कच बेफोरबायदि राजबंसिफोरनो मोनसे दिनै माबा एसटि होनाय जादोंमोन धोरोम दंमोन नाथाय बिथांमोना दिनै मा आं खालामबाय बे समाव लेखायाव फरायनानै बेसेबां मोननाय ट्राइबेलफोरनि रिजार्भेसन दंमन जोंनिया इउनिभारसिटिनि एडमिसननि दिनै मेडिकेल एडमिसन दिनै इन्जिनियारिं एडमिसन दिनै गभर्नमेन्टनि साख्रि गासैबो बिथिङाव 6 मासनि गेजेरावनो ट्राइबेलखौ ओभारकाम खालामनानै गादबनानै बिथांमोना साफा साख्रिखौ दिनै एबा एडमिसननि माबाफोरखौ बिथांमोना लाजोबदों दा गभर्नमेन्टआ बेवहाय सिन्था खालामनाय जादों दे बिथांमोननि बादे माने गोजौ जोंनि थाखोआव एक्जिस्टिं थांखानाय एसटिआ बर' मिसिं जोंनि ट्राइबेलफोरनिख्रुइ जुदि राभा गोरोंसिन देउरि बेफोरो लाजिनाय गैसिना लानो हायोब्लाबो माने बेफोरबादिया आं दिनै 100% बे बुंनो हायो बर'फोरखौ सेन्ट्रेल सैमासनि लेभेलाव गेजेराव बिसोरनो गादबदोंब्ला एसटि होनाय अब्ला लोगो लोगो जों साख्रि ट्राइबेलफोरनि मोननाय नङा फिउचाराखौनो माने मिन्थिखायो फिउचार गैया होननानै बिथांमोनखौ उइद्र' खालामफिननाय जादों दा बेनि गेजेरावहाय जों बेखौनो बुंनो सानगोन बर' माहारि फरायसा आफादा दे जोंहा दिनै भारतआवहाय जाय बिथांमोना अलरेडि 6 बारसोआनो रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डियाजों रिजेक्ट जाबाय जाय 6था जनगोष्ठि बिथांमोना डिमान्ड खालामदों आरो बे जिनिसखौ बिथांमोना बारे पलिटिकेल एंगेलजों लाबोनो सानदों खिन्थु जाय जिनिसा दिनै जाथावना नङा खुनु पार्लियामेन्टआव एक्ट जायाब्ला खुनु जोंनि कनस्टिटिउसनेलनि गावसोरा प्रभिजनजों मिन्थिखोनो बिथांमोननि खायो क्राइटेरिया मिलायाब्ला गावसोरा बेवहाय सोरबा एसटि मोना दिनैहाय होननानै बिनि आसाम उनावबो गभर्नमेन्टआबो माने सोरबा पलिटिकेलि सोरबा पार्सनेल मानगोनां जोंनि सरकारखौ आसामनि चिफ धमकि मिनिस्टार होननाय हिमन्त बायदि बिश्व माने शर्मायाबो बेखौ जोंना बुंनो मानसिया हाया गोबां आरो जुदि नोङो बिथांमोना इदि जुदि बानायना गमामायैनो होआबाथाय गावसिनि भट होआ माखासे सरकार पलिटिकेल सोलाय होनो एंगेलजों ओरैबायदि माने गावसिनि धमकि राजनितिक होनाय बायदि लाबनि थाखाय खालामगासिनो होनो दं आरो सानोब्ला बेयाव बनसुआ स्ट्रंलि अपोज खालामगोन आरो जों बेखौनो बुंनो लुबैदों दे जोंनि आसाम गभर्नमेन्टखौ बिथांमोना गावसिनि माखासे सार्थनि थाखाय होयोब्ला जों बिथांमोनखौ बुंगोन 1 सेकेन्डबाबो 1 मिनिट आगोलबाबो 1 घन्टा सानसे आगोलबाबो बड'लेण्डखौ बर'फोरनो होग्रोनांगोन अब्लासो बिथांमोना बै 6था जाथि जनगोष्ठिनो आलादा गावसिनि एसटि स्टेटासखौ होनो हागोन बेनि थाखायनो जों गोख्रों भाबै बनसुआ जों दिनै स्टेन्ड जागोन खुनु पर्यायै जोंनि रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डिया भारतनि संबिधाननि एगेन्स्टै जोंनि आसामाव ट्राइबेलफ्रा खहा जायोबा खुनु बनसुआ दिनै जिरायनानै थानाय नङा जों स्ट्रंलि बेयाव जों स्टेन्ड जागोन आरो बर'फोरनि एबा जोंनि आसामनि दा एक्जिस्टिं जे ट्राइबेलफोरनि जे एसटिनि मर्जा दं बे मर्जायावहाय बनसुआ जेब्लाबो स्टेन्डआव दं गोजोन्थों जोबोद गोजोननाय मोन्दों बनसुनि फारसे जे आरो जेसेबां गुबुन माबानावबो हारिनावबो बेबायदि एक्जिस्टिं ट्राइबेलफोरनाव मोनसे बेबायदि माबा दङ आफाद दङ बिसोरबो जाहाथे दा गावबा गावनि आवाज होनांसिगौ आंनि बादिब्ला मानो होनब्ला फैयै ओरैबायदि खाथियाव मोनफैनाय बायदि नुहुरबाय जे सरकारा बिसोरनो एसटिखौ होसिगोन बायदि मोन्दोंमोन ओरैबायदि ओंखायनो जोङो स्ट्रंलि एगेन्स्टआव गसंनांगौनि सम फैबाय नङाब्ला मोनखांनायनि उनाव जोङो दावराव दावसि खालामनानैबो जेबो मोननाय नङा ओंखायनो दानो ओरैबायदि जों दिन्थिनांगोन जे बिसोरनो होयोबा जोंनि फारसेनिफ्राय मा रिएक्सन नुनो मोनो थ' सरकारखौ जोङो डाइरेक्टलि होनो नांसिगौ गासै माबाफोराबो गुबुन एक्जिस्टिं जायफोर एसटि हारिफोर बिसोरबो स' आं हारसायै बुंला बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबनोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ इनफरमेटिभ मोनोब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट होनानै आरो लाइक मोनसे होनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर गोजोन्थों